গ্রাম সভা যেটা অ্যাকশন প্ল্যান 2025 to 2026 no মানে जों Bwskhangni नाय प्लेनिंग स्नामै दं दा जाते निउ फाइनान्शियल इयार एप्रिलो जों जोंनि निउ सामुं खायना बांनि ब बिसो खायजागो दं म हिंगेंगे Golirai बारि विलेज कमिटी खायजाक दंगो अंडर जम्पुजला आरडी ब्लक नोंसिनि मुं आंबो मुंखा सालका देबबर्मा आं निउ इनचार्ज अफ Golirai बारि बिसिनि आनि कारेन्ट पोस्ट अंखा पंचायत एक्जिक्यूटिव ऑफिसर